रोहित अच्छा गुड मॉर्निंग बोला ओके गुड मॉर्निंग थोड़ा स्माइल दो प्लीज हाँ मोहंत हाँ स्माइल दो प्लीज मोहंत ओ मोहंत नहीं है मोहन तो नीचे है नीचे हेन के साथ खेल रहा है आहा बोला नीचे हेन के साथ खेल रहा है उसको बुलाओ ना ओ उसको बुलाना है वो तो नहीं आएगा मतलब स्क्रीन में साइट क्या कर रहे हो मुर्गी में मेरा भी कंट्रीब्यूशन ओके उसको बोलना डरना ओके मैं बताऊंगी मोन्टो को बताऊंगी मैं मतलब बोलूंगी रितेश गुड मॉर्निंग बोला रितेश हेलो गुड मॉर्निंग पाकोन फाइटर फाइटर ओके सबको सबको थैंक यू सो मच मेरी रिल्स आने के लिए गुड मॉर्निंग सबको पंकजा ओइ बाजैया सना नों मा खालामदों दा होनदों अ जेबो खालामाखै पंकज ओमफ्राय जा अल हिजुमा मतलब इसका क्या मतलब होता है ओए चाइनीज बोला है आप बोला ना ओए चाइनीज बोला ओहो मैं चाइनीज नहीं हूँ दिदोम जा मर्निं बाजै ना मर्निं दिदोम ओमफ्राय जा अल इंटरटेनमेंट वेयर आर यू फ्रॉम बोला मैं इंडिया आसाम से हूँ आसाम बङाइगाव ओमफ्राय जा हाउ आर यू ओके मैं ठीक हूँ मतलब आई एम फाइन आप बताओ आप कैसे हो ओमफ्राय रटना रितेश फ्रेंड जॉइन मी बोला रतन ने रितेश फ्रेंड जॉइन मी बोला है रतन मुसाहारी ने जॉइन होने को बोला हेलो गाइस कौन है प्लीज सब्सक्राइब करो अगर नया आया है तो प्लीज सब्सक्राइब करो लाइक करो हेलो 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 गाइस कौन है ओमफ्राय जा पंकजा मांखो हा गागियारि पंकज ओमफ्राय जोंहा रतना मानखौ ओइ बाजै हाजि मा खबर होनना बुंदों आरोना हाजि खबरा मोजाङैनो दंथ'यो ओमफ्राय नोंनिया माबोरै दं पंकज आगै ओमफ्राय जा आंनिया अजा वाइटि नुजाफैनो हादों लाइक दान आरोना थेंक इउ ओमफ्राय वाइटिया मान गोजा अके अ थेंक इउ अन आरोना अके गुड मर्निं दाना गुड मर्निं हेलो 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 गाइस कौन है होजोबखाबायमोनलां एसे र' दासो माबा होदों आङो जिरा एसे खननै खनथाम एरनानै दै होनांसिगोन
दासो थांनो ओंखारदों आंहा होनदों दासो दिनै फैनोसै आरोना अके दे फैबाय था ओमफ्राय जा रतना मा होनखो मोजां गैयालै आंहा टेनसन जानांदों होनदों माबा जादों नामा रतन ओमफ्राय जा राहुला गुड मर्निं बाजै होनदां गुड मर्निं राहुल आगै गैया एलबिखौला गैया एलबि होलायलानो हिनजावानो मानो होआ जालायखो होमबा नोंसो होफिननांसिगोन नामा वाइटि एलबिखौ ओमफ्राय जोंहा राहुल आगैया लाइक बाजै होनदों आरोना थेंक इउ राहुल आगै ओमफ्राय जोंहा राहुला मा खालामदों बाजै होनदों आरोना दसे रायज्लायनो फैदोंमोनहाय आगै माथो राहुल ओमफ्राय जोंहा रतना मा होनखो राहुल फ्रेंड जयन मी बोला राहुल जयन होने को बोला है रतन ने रतना जयन जानो थिनदों राहुल आगै ओमफ्राय जोंहा हाजोमा आगै नुजाफैनो हादों लाइक दान आब' सना जिउ होनना बुंबाय आरोना अके थेंक इउ आगै फाइभ होनदों लाइक फाइभ अके हाजोमा आगै मा खबर सबर मारै दं ओमफ्राय जोंहा वाइटिया मा होनखो मैया दिपक एटआव हैनायखौनो दुखु मोनलायबाय जारलासो होनदों नोंखौ एदावनायखौ नामा ना गावखौ ना आंजों एदावनायखौ जारला सोरजों एदावनायखौ गाज्रि मोनलायखोलै जारलासो आंहाबो आख' फाख' जाबाय थादों ओंखायनो एलबियाव माजों थांनो माबा ओमफ्राय जोंहा राहुला मा होनखो राहुल दैमारि इउटुब नायना होदोबो बाजै होनदों राहुल दैमारि इउटुब नायना होदोबो बाजै होनदों आरोना अके नोंनिखौ नायनांगौ आरोना राहुल नायगोन दे आङो राहुल आगै मोजां हाजो आगैया मा होनखो बिजि दं आब' सना होनदों अके बिजियाव दं आरोना आगै डिउटियावसो दं नामा हाजोमा आगै दे जेबो नङा दे ओमफ्राय जोंहा निदान गुड मर्निं फ्रेन्ड होनना बुंदों गुड मर्निं निदान फ्रेन्ड खबर सबर बोरै निदान फ्रेन्ड ओमफ्राय जोंना वाइटिया मा होनखो मैया बिकेनि फिसाय होननायखौ जारला दे आंहा बेखायनो आख' फाख' जाबाय थादों दे वाइटि ओमफ्रायो जोंहा निदाना मा होनखो लाइक दान दे फ्रेन्ड आरोना अके थेंक इउ फ्रेन्ड ओमफ्राय जोंहा रतना मा होनखो आंनि सना होनना बुंदों रतना आंनि सना होनना बुंबाय निदाना जोंहा मा होनखो आंनि सना मा खबर होनदों आंनि सना मा खबरनो निदाना सोंदों ओमफ्राय जोंहा जिउनिया मा होनखो हेल' गुड इभिनिं मा खबर ब्रा होनना बुंदों अके गुड इभिनिं होनना बुंदों आरोना खबरा मा होनो मोजां जिउनि हांमा ने ओमफ्राय नोंनिया माबोरै राहुला जोंहा मा होनखो हेपि निउ इयार भिडिअआव सराहाहाय बाजै हेपि निउ इयार भिडिअ स रहे हे बाजै न्यू ईयर वीडियो सो रहे हैं मतलब ओके मैं देखूंगी आपका वीडियो राहुल ओमफ्राय जोंहा हाजो आगैया मा होनगोन अके आब' सना होनना बुंदों जोंहा दे हाजो आगै ओमफ्राय जोंहा जिउनिया नायबाय आरो ना बिदि सोर जाखोब्रा जिउनियालाय ओमफ्राय जोंहा वाइटिया मा होनखो खबरफ्रा बिदिनोसै निदान ब्र होनदों खबरा बिदिनोसैनो निदान ब्र ओमफ्राय जोंहा रमेशआ मा होनखो गुड मर्निं बाजै मा खबर बोरा बाजै होनदों खबर सबर मोजाङैनो दंथ'यो रमेश आगै नोंना मारै दं ओमफ्राय जोंहा निदाना मोजांथ' फ्रेन्ड आंनि खबरा होनना बुंदों आरोना दे फ्रेन्ड
मा खालामदों दायो निदान फ्रेन्ड ओमफ्राय जा हाजागै अनार ना थेंक इउ ओमफ्राय जा वाइटिया आंखौ रतन बुं दे होनदों रतन बुं दे होनदों वाइटिया ओमफ्राय जा रतना आंखौ रमेश फ्रेन्ड जयेन मी होनदों रतनजों जयेन जानोनो रमेश ओमफ्राय जा निदान फ्रेन्डआ आंखौ रमेशलै आदा जिउनि हांमा आदा होनदों हांमा आदा होनना बुंबाय निदाना ओमफ्राय जिउनिया मा होनखो आंनाबो मोजाङानो दंथ'यो सना होनना बुंबाय जोंना अके मोजां जानांगौ दे ओमफ्राय जोंहा चित्ररन्जन फंबाय नुजाफैनो हादों आंना आब' होनदों बुंदो दे फंबाय ओमफ्राय जा राहुला मा होनखो न्यू वीडियो अपलोड किया है मैंने उसको देखो ओके देखने को बोला है बाजेंदों ओके मैं देखूंगी राहुल दैमारी राहुल दैमारी नहीं राहुल दैमारी हो रहा है ओमफ्राय जोंहा जिउनिया मा होनखो हायनि होनबाय ना मा होनदो रतना आंनि सना मा खालामदों होनदो आंनि सना मा खालामदोंनो रतना सोंदों आरोना ओमफ्राय जोंहा जिउनिया मा होनखो निदान हाय मा खबर होनदों ओमफ्राय जोंहा आंनि सना वाइटिया मा होनखो रतन आङो गारियावसो गारिसो नेदों होनदों गारिसो नेदोंनो आंनि सना वाइटिया रतन ओमफ्राय जा चित्ररन्जन फंबाया मा होनखो मा खालामदों आब' होनदों आरोना जेबो खालामाखै आगै नै एसे रायज्लायनो फैदों आरोना ओमफ्राय नों मा खालामदों खिथाहरदो दे रतना मा होनखो जा चित्ररन्जन फ्रेन्ड जयेन मी होनदों चित्ररन्जन आगै नैबे रतन मुसाहारिजों जयेन जानोनो ओमफ्राय जा बिकि 99 मा होनखो हासबेन्ड आर्मी ना बोला ओके मेरा हस्बैंड एसएसबी में है आर्मी में नहीं है ओमफ्राय जोंहा निदाना मा होनखो आङो बास गाखोगासिनोसो फ्रेन्ड होनदों मा होनो बास गाखोगासिनो अके निदाना जोंहा मा होनखो बास गाखोदों आरोना मासाव न'आव फैनो होदों नामा निदान फ्रेन्ड ओमफ्राय जा आंनि सना वाइटिया मा होनखो अके बिके आङो अनल' दे होनदो जेबो नङा दे वाइटि ओमफ्राय जा रमेशआ मा होनखो अल फ्रेन्ड आई एम जयनिं अके होनना बुंदों अल फ्रेन्ड आई एम जयनिं अके बोला है रमेश ने ओमफ्राय जोंहा बराक मिउजिक बाबु मुनु तुमी फाल आसे ने होनदों মই ফালে আছো বৰ্তমান আপুনি কেনেকুৱা আছে मतलब কৈ দিবা राहुला जा मा होनखो ओंख्रि जाबाय नामा बाजै ओंखाम जाबाय नामा बाजै होनदों ना ओंखाम जाथ'वाखैनो आगै राहुल रतना मा होनखो मिना कुमारी फ्रेन्ड जयेन मी अके मिना कुमारिया नै आंनि आरोना इनि आइया जोब्बाय नै माबानिया भिडिअआ राहुल भिडिअआ जोबना होबाय आरोना मीना कुमारियानो इहा हे मेहि हु ओमफ्राय जोंहा साइमना गुड मर्निं होनदों गुड मर्निं साइमन राहुला गे मा होनखो रतन निउ फ्रेन्ड जयेन मी होनदों राहुला रतन मा होनो जयेन जानोनो राहुलजों रतन ओमफ्राय जा मण्डल बसुमतारिया मा होनखो मा आब' बोरै दं होनदों आरोना मोजाङैनो दंथ'यो आगै ओमफ्राय नोंनिया माबोरै दं खिथादो दे ओमफ्राय जोंहा जिउनि हांमा आयु सना आयु टु सिंगेलि हा आयु टु सिंगेलि फेसबुक और बाफ्रा आंनि भिडिअ नायनानै हो होनबाय इउटुब चेनेल ना मा होनखो फेसबुक ओमफ्राय आंनि भिडिअ नायनानै होनदों ना जिउ हांमाया सोर जाखोब्रा जागोन दे ओमफ्राय जोंहा निदाना मा होनगोन फ्रेन्ड न'आव फैलायबाय रिटार्न होगासिनो फ्रेन्ड आरोना फरायलाबालि माखो
भारा रावना होगासिनो फ्रेन्ड ना माने न'आव फैगासिनो आरो नामा रतन सरि निदान फ्रेन्ड ओमफ्राय जोंहा गणेशआ मा होनखो नेपाली जी काहा हो होनदों नेपाली जी काहा हो नेपाली जी काहा हो मैं आसाम बङाइगाव में हूँ ओमफ्राय जोंहा बिकिया मा होनखो 90 कट कर आपनार होनदों ना मोर कर बिजनेस पानबारि হয় এতিয়া মই বঙাইগাঁৱত আছো মানে ओमफ्राय जोंहा रतना मा होनखो राहुल फ्रेन्ड साबधान बेक खालामदो होनदों राहुल नोंखौ साब खालामबायनो रतना ओमफ्रायो बेक खालामनो थिनबाय राहुलागै गणेशआ हेल' होनदों ना हेल' गणेश ओमफ्राय जोंहा जिउनिया मा होनखो 6 लाइक अके होनदों थेंक इउ ओमफ्राय जोंहा गणेशआ मा होनखो नेपाली जी काहा हो होनदों नेपाली जी कहा हो बोला है निदान फ्रेंड ऑन है ओके थैंक यू गणेश मान के हेलो बोला हेलो गणेश जा सिजौआ मान के गोजोन फुंबिलि होनदों आरोना गोजोन फुंबिलि सिजौ नोंनिसिमबो ओमफ्राय जा गणेश मान के क्या बोल रही है क्या बोल रही है मतलब कुछ नहीं बोल रही हूँ लाइकबो हरजायाखै लाइक हरना होबाय साबबो खालामना हरबाय दे आङो राहुल नाइस ओमफ्राय जोंहा मिद्रुला मांखो हाय कलिजा होनदों बोला हाय ओमफ्राय जोंहा रतना मानखो गणेश महता फ्रेंड जयन मी होनदों ना गणेश मुसाहारी फ्रेंड जयन मी सरि गणेश महता फ्रेंड जयन मी बोला है रतन मुसाहारी ने गणेश ओमफ्राय मिद्रुला मानखो मा खबर सना होनदों ना खबरा मोजां आंना मिद्रुल ओमफ्राय जोंहा निदान फ्रेन्डआ अन थेंक इउ वाइटियाबो अन थेंक इउ Alex मांखो जोंहा हाय गाइस बोला है Alex ने राहुला मांखो रतन अके ब्र होनना बुंदों आरो ना रतन अके होनना बुंबाय मिद्रुला मांखो तुमी फाट खाला कलिजा होनदों ना खावाना इतिया मृदुल ओमफ्राय जोंहा निदान अन थेंक इउ जिउनिया जोंहा मा होनखो माथो हाथालाय माथो ओंख्रि संनो दालाय माथो ओंख्रि संनो नागिरखो ब्र'खौ सना होनना बुंदों दायो मा होनो मुला आलु संगासिनो दं लाब्रा जिउनि ओमफ्राय जोंहा मिद्रुला मा होनखो मर कमेन्ट साबा होनदों ना अके साम दे होनदों ओमफ्राय जोंहा राहुला अन बाजै होनदों ना थेंक इउ राहुला गै मिद्रुला जोंहा निदान फ्रेन्डआ जोंहा अन मिद्रुला जोंहा मा होनखो मर आदार আছে नेट बुझि बावनाय दङ इन्दे ओमफ्राय जोंहा निदाना मा होनखो फ्रेन्ड ब्लु होलाय होनना बुंबाय आरोना ब्लु होबाय आं सरि निदान फ्रेन्ड मिद्रुला मा होनखो हिन्दी कुआ बाता दिसा हिन्दी कुआ बादा दिसा खने बादा दिसे होनदो ओमफ्राय जोंहा जिउनिया मा होनखो ओइ निदान फंबाय आंखौ खिन्था हरदो होनदो ओइ निदान फंबाय आंखौ खिन्था हरदोलै नोंनि माखो नोंनो आंनि मुंखौ बिखेनो बे आं सिनायासैनो फंबाय निदान खिथाहरनो थिनबाय नैबे जिउनि हांमाया सोर जाखो निदान लोगो खिथाहरनो थिनदों नै ओमफ्राय जोंहा जिउनिया हा मिनिदों ओमफ्राय जोंहा जिउनिया मा होनखो तुमी भिडिअ बनाय आसा खम जारला होनलायदों तुमी भिडिअ बनाय आसा फासे ओमफ्राय जोंहा राहुला मा होनखो र' बाजै होनदों ना दे जिउनिया जाहैदों नायखुमाबाय आरोना सोर जाखोब्रा जिउनियालाय
ओमफ्राय जोंहा अलग से मंगो where are you doing belong from okay मैं अभी असम बङाइगाव से इंडिया आसाम बङाइगाव ओमफ्राय जोंहा मा होनखो रमेशआ अन हे थेंक इउ स्वाति अन हे मिद्रुला मा होनखो हिंदी खुआ माना माना कोटा अच्छा मानो कोटा बिसी पाता दिस बादा दिशा कियो कलिजा हिंदी खुआ मानहु अच्छा हिंदी खुआ मानहु मानहुर कोटा बिसी बादा दिशा कियो कलिजा होनना बुंदों आरोना मिरुला ब्लुमी होनना बुंदों ओके ब्लुमी ओके ब्लु दिया मैंने मिरुला मा होनखो आंनि सना मा खबर सना होनदों आंनि सना मा खबर सना होनदों नै माबाया कलिजाया मिदुल कलिजा मिना थागोन आं नोंखौ सना ओमफ्राय जोंहा निदाना मा होनखो कल फैदोंमोन फ्रेन्डदों दे जेबो नङा दे निदान फ्रेन्ड ओमफ्राय निदाना मोनखो अन ओमफ्राय जोंहा लोगोसे बिन्टु उत्तराखंड इफर बिन्टु उत्तराखंड मतलब जैसा मित्रुला माखो सु मतलब बिकासा जा लाइक दान बाजै होनना बुंदों आरोना थेंक इउ बिकासा गै ओमफ्राय जोंहा जिउनिया मानखो निदान थेंक इउ ओमफ्राय जोंहा जिउनिया मानखो हामको माखो पेसाना अपि पेसाना नहीं पेसाना नहीं आएगा ओके मी बता दूंगा ओके बाद में बता दूंगा ओके मेरा दिल का डार्लिंग बोला कौन है भाई अब पेसान लिया रे जीवनी हमा सब्सक्राइब करके देती हो सब करके दे दिया जीवनी हमा सिनायबाय दे आङो अब पेसान लिया मैंने चेंज करता रहता है ना नाम चेंज सिनायबाय आङो ओमफ्राय जोङो थांखो हमको ओमफ्राय निदान फ्रेन्ड अन है वाइटि जोहा मा होनखो आङो ओंखारनोसै बिकेन्ड दे वाइटि जेबो नङा दे ओमफ्राय आं ओंखारनोसै होनबाय दे ओंखार दे ओमफ्राय जोंहा मृदुला मा होनखो आंनि सना तुमि फाट खाला कलिजा होनना बुंदों आरोना आंनि सना वाइट फाट खाला कलिजा हुदिसो आरोना होनदो ओमफ्राय बिकासआ मा होनखो बाजै सोरबासो बे ना होनदों सोरबासो ना बे होनदों औ सोरबा माने माबा मा होनो निदाना मांखो जा अनार ना ओमफ्राय जा मृदुला मांखो मर कलिजा तुमि फाट खाला माने आंनि सना होनदों आरोना आंनि सनाखौ सोंदों आरोना ओमफ्राय जा निदान फ्रेन्ड अन ओमफ्राय जा वाइटिया मा होनखो जि हा मे खा लिया मृदुल बोला आंनि सना वाइटि ने ओमफ्राय जा निदान अन हे जिउनिया मा होनखो
Tumi इतना दिन से कहाँ अच्छा कहाँ कहाँ छुपा बैठा हुआ है मेरा मेरा डार्लिंग बोला है ओ इतने दिनों से कहाँ छुपाया था मतलब मैं कहाँ थी एलबी तो मैंने आपने मेरी तुमने मेरे एलबी में आया नहीं है जिउनी हांमा ओमफ्राय जोंहा निदाना मा होनखो तो इसलिए नहीं देखा ओमफ्राय जोंहा निदान अन ओमफ्राय जोंहा रमेशआ मा होनखो अन ओमफ्राय जोंहा वाइटि बाय बाय फ्रेन्ड्स होनना बुंबाय ना आंनि सना वाइटिया बाय बाय लाबाय नै ओमफ्राय जोंहा रमेशआ अन थेंक इउ निदान फ्रेन्ड अन हे थेंक इउ रमेशआ अन हे थेंक इउ आलाग समावगो Which language do you know? English, Hindi, नेपाली, असमीज मतलब मैं हिंदी आती हूँ मैं अभी बोरो में तो बात कर रही हूँ बोडो लैंग्वेज में हिंदी आती है थोड़ी थोड़ी मतलब थोड़ा थोड़ा आती है ओमफ्राय जोंहा ससेल मा होनखो हेलो डियार बिके बर' होनना बुंदों आरोना अ हेलो ससियेल इडुकेसन हेलो हेलो ओमफ्राय जोंहा सोरनिमोन इसोरलाय रमेश अन हे थेंक इउ रमेश आगै थेंक इउ निदान फ्रेन्ड अन रमेश अन थेंक इउ मृदुला मा होनखो तुमि की सब्जी बनाय मा होनखो बनायसा पुलि जादों आरोना सब्जिया मा होनो मुला आलु होनदो मुला आलु रे सब्जि मृदुल ओमफ्राय जोंहा रमेशआ अन रमेश अन रमेश आगै अन हे निदान फ्रेन्ड आङो जिरायनो मोनासै बासाव फ्रेन्ड गसंनानैसो दं आरोना अके दे मा होनो गसंनानै बोरै जानो दे बासाथ' मावबाय थायो जेबो नङा दे निदान डिस्टार्ब जायो गारियाव थानायाव ओमफ्राय जोंहा रमेश फ्रेन्ड अन हे ओमफ्राय रमेश अन ओमफ्राय मिद्रुला मा होनखो मेरा डार्लिंग कौन बोला मेरा डार्लिंग कौन बोला ओमफ्राय जोंहा मिद्रुला मा होनखो गर्लफ्रेंड है ये मेरा गर्लफ्रेंड है बोला है मृदुल ने निदान फ्रेंड अन है ओमफ्राय जोंहा रमेश आगैया मा होनखो बड' लिखा है रमेश आगै अन हे निदाना मा होनखो अन आरोना मिडुल माबा सरि रमेश सोर ada मेरा ओमफ्राय रमेश निदान फ्रेन्डआबो अन मिडुला मा होनखो মই मोला नाकाली कलिजा फादा फास ओलाय अ हय नाखि होनदो ओमफ्राय जोंहा निदान फ्रेन्ड अन आलाक्सा मोनखौ अके बाजै सरि आलाक्सा मोनखौ अच्छा बहुत बढ़िया मैं ये बोरो भाषा पहली बार सुनता हूँ बोरो भाषा पहली बार सुन रहा मतलब सुना है अच्छा लगा कि नहीं लगा बोरो भाषा ओके Alex oke ओमफ्राय जोंहा कहा केमेरा
ओमफ्राय जोंहा रमेसारिया अके बाजै आङो थांबाय लाइक दान दे दान दा होनदों दे आगै दे रमेश थेंक इउ बाय बाय दे रमेश ओमफ्राय निदाना अन राहुला मा होनखो मे काहा का रहे मा होनखो मे खाना खा रहा हूँ बाजै होनदों अ खाना खा रहा है ओके राहुल आगै ओमफ्राय जोंहा मेदुला मा होनगौ अ नय कि অসমীয়া নহয় হিন্দীও নহয় ইংলিছও নহয় বড়ো নহয় ৰাভাও নহয় কি ভাষা হয় নহয় কি অসমীয়া নহয় কি পাকা मतलब की भाषा হয় मृदुल कलिजा रमेश आगैया बाय बाय ब्लग होगारबा नायगोन आं होनदों ब्लग नागारबा नायगोन आं बायजा रमेश आगैया दे रमेश आगै जागोन दे ओमफ्राय जा राहुला सरि अन बाजै होनदों दे राहुल आगै थेंक इउ मैया नागारदोंमोन आङो रमेश आगै मैयानि दङ आंनिया आरोना ओमफ्राय जोंहा निदाना मा होनखो राहुल भाई साबधान कमेन्ट चेक खालामना रिटार्न खालाम दे भाई होनदों राहुल नोंखौ निदान मोसाहारिया साब खालामबायमोननो कमेन्ट चेक खालामनानै रिटार्न खालामफिनबाय आरोना ओमफ्राय जोंहा निदान फ्रेन्डआ मा होनखो अन आरोना ओमफ्राय जोंहा आलेक्सा मा होनखो समझ में कम आ रही है ये भाषा लेकिन सुनने में अच्छे लग रही है सिस्टर समझ में तो नहीं आए हाँ कम आ रहा है ओके थोड़ा समझ में आया अलेक्स ओके सुनने में अच्छा लगा है थैंक यू सो मच अगर सुनने में अच्छा लगा है तो बोरो सुनने में अच्छा लगा है तो अभी क्या कर रहे हो अलेक्स अगर मेरे चैनल में नया आया है तो मतलब सब्सक्राइब करके जाइएगा लाइक करो सब करो ज्वाइन हो जाओ मेरे चैनल से अलेक्स भाई ओमफ्राय जोंहा निजोमा मा होनखो हाय आब' सना होनदों जोंहा हाय निजोम आगै जोंहा मृदुला मा होनखो तुमि गा दिसा गाँव टुसा इसलिए तो ठंड लग रही है सुबह सुबह मैंने नहाया दे ओमफ्राय जों बसुमतारी बिमा नुजाफैनो हादों आरोना अनामिका होनना बुंबाय थेंक इउ अनामिका बिमा थेंक इउ अन आरोना थेंक इउ ओमफ्राय जोंहा निदाना मा होनखो अन आरोना थेंक इउ फ्रेन्ड निदान बसु बिमाया मा होनखो जोंहा लाइक दा होनबाय आरोना थेंक इउ बिमा बसुमतारी ओमफ्राय जोंहा बिमाया मा होनखो अन आरोना अनामिका बिमा अन ओमफ्राय जोंहा अनामिका बिमा अन ओमफ्राय मृदुला मा होनखो बङाइगाव जाबा लागिसे कलिजा बङाइगाव ओमफ्राय जोंहा राहुला मा होनखो अके बाजै होनना बुंबाय जोंहा राहुला ओमफ्राय निदान फ्रेन्डआ बाजै सना अनामिका होनना बुंदों निदाना बाजै सना अनामिका होनबाय ओमफ्राय मृदुला मा होनखो तुमार नांखो खावा किয় কেতিয়াবা আহিবি আমার ঘৰত কেনেকা কম रे मुझे नहीं पता कभी आ जाना हमारे घर में खाना मतलब खाने के लिए ओमफ्राय जोंहा मा होनखो अजितआ हाय बाजै मा खबर होनदों आरोना खबरा मोजाङैनो दंथ'यो अजित आगै नोंनिया माबोरै दं खिथाहरदो दे ओमफ्राय जोंहा बिमल आगै नुजाफैनो हादों आरोना मा होनखो खालामालां साबस्क्राइब बाजै आइफन मिनिनो जोंहा माबा बिमला खालामाला साबस्क्राइब होनदों आरोना ओमफ्राय जोंहा बिमल आगैया मा होनखो लाइक दान 21 होनना बुंबाय जोंहा 21 बारना थेंक इउ बिमल आगै ओमफ्राय जोंहा मृदुला मा होनखो आइ लाभ इउ बर' भाषा आमी बिटियार हय होनदों आरोना आइ लाभ इउ बर' भाषा थेंक इउ मृदुल कलिजा बस ओमफ्राय जोंहा बसुमतारी अनामिकाया अन दं दे बिमा होनदों दे बिमा जेबो नङा दे अनामिका ओमफ्राय जोंहा निदाना मा होनखो जाखांबाय नामा बाजै होनदों सना अनामिका होनदों जाखांबाय नामानो अनामिका बिमा निदाना सोंदों ओमफ्राय जोंहा अनामिका बिमाया आगै निदान बुं ओंखि होनना बुंदों ओमफ्राय जोंहा अनामिका बिमाया मा होनखो संगासिनोसो ओंखि होनदों संगासिनोनो ओमफ्राय जोंहा मृदुला मा होनखो मय बर' भाषा बुहुत फाल फाव
Koni Boro fasa fal napai. Koni Boro fasa fal napai. Nah बुंबाय आरोना ओमफ्राय जा Alexa मानखो बाय बाय सिस्टार मिलते हैं अगले लाइव फ्लैग में ओके बाय बाय Alex भाई थैंक यू सो मच मेरी रजिस्ट्री में आने के लिए ओमफ्राय जोंहा बिमला मानखो दुरलां दां उथुमाय गिदिर होनदों दुलदांदां उथुमाय गिदिर होनना मिनिबाय जोंहा बिमला गैया ओमफ्राय जोंहा निदान फ्रेन्ड अन थेंक इउ फ्रेन्ड राहुला जोंहा मा होनदों बि बसुमतारी मा खालामदों बाजै जयेन मी होनदों बि बसुमतारी मा खालामदों बाजै जयेन मी होनदों राहुल दैमारिया ओमफ्राय जोंहा बिमला गैया मा होनखो बोरो दुलदां उथुमाय गिदिरा होननानै मिनिहरदों जोंहा बिमला गैया ओमफ्राय मिदुला मा होनखो तुमि मा होनखो Abiba Kuliza Kwa बुझासैला मिदुल ओमफ्राय जोंहा निदाना अन हे निदाना मा होनखो बाजै मुलफाय बाजै निदाना मा होनखो जोंहा ओमफ्राय जोंहा मिदुला मा होनखो अनेक माटिलि नाजाव आच्छा इनक माटिलियो नाजाव फाल माटिवा कलेजा एनेका माटिलि नाजाव फाल केनेका माटि फालके माटिबा मय नाजानु होनदो मृदुल ओमफ्राय जोंहा मा होनखो बिमला गैया निदान आदा मोनहैबाय नामालै होनदों निदान मोनहैबाय नामानो जा बिमल बर'आ सोंबाय आगैया राहुला मा होनखो बि बसुमतारी प्लिज जयेन मी बाजै होनदों बि बसुमतारी प्लिज जयेन मी बाजै होनदों नै राहुला ओमफ्राय जोंहा निदान फ्रेन्ड अन ओमफ्राय जोंहा मदना जा हाय होनना बुंदों आरोना हाय मदन ओमफ्राय जोंहा मिदुला मा होनखो आइ लाभ इउ कलेजा होनना बुंदों आरोना इथु केनेका कम आइ लाभ इउ टु कलेजा ओमफ्राय जोंहा बिमला मा होनखो बसुमतारी अनामिका दुलदा उथुमाय गिदिर बोरो बहा खारखो होनना मिनिदों जोंहा बिमला गैया ओमफ्राय जोंहा अनामिका बिमाया अन आरोना ओमफ्राय मिदुला अनामिका बसुमतारी तुमि फाट खाला कलेजा होनना बुंदों आरोना ओमफ्राय जोङो बिमला गैया मानखो बाजै सना थाथ'दो दे होनना बुंबाय आरोना दे बिमला गै ओमफ्राय जोंहा निदाना मानखो मानो मोनाखै बिमा निदाना मानखो मोनाखै बिमल फाय दासो बास पाठसाला मोनदों होनदों मोनहैयाखैनो बिमला गै दासो पाठसाला मोनदोंनो निदाना खिथाहरदो आरोना ओमफ्राय जोंहा मिदुला मा होनखो एबि तुमार कि खबर कलेजा होनना बुंदों आरोना एबि तुमार कि खबर कलेजा हुदिसे मिदुल ने ओमफ्राय जोंहा बसुमतारी अनामिका मा होनखो मैं बना रहा हूँ कलेजा होनना बुंदों आरोना अनामिका बसुमतारी अनामिका ने दुगैनानै जि गोजांबायसो गोजांसोहाय ओमफ्राय निदान फ्रेन्डआ जा ओमफ्राय जोंहा बसुमतारी अनामिकाया मा होनखो कलेजा में बना रहा है होनदों अभी बना रहा है बोला बसुमतारी अनामिका ने मिदुल ओमफ्राय जोंहा राहुला मा होनखो बि बसुमतारी ओंखाम जाबाय नामा बाजै होनना बुंदों बसुमतारी अनामिकाखौ सोंदों आरोना राहुला ओंखाम जाबाय नामा बाजै होननानै ओमफ्राय जोंहा मृदुला मा होनखो तुमि अ आमार
bihu amar korot magor bihu kaba ahiba koliza होनना बुंदों आरोना তুমি ওই আমার korot magor bihu kaba ahiba koliza होनना बुंबाय middle ने किसको बोला ओमफ्राय जोंहा निदानाव ने middle मांगो एबि मैंने अनामिका होनदों एबि माने अनामिका होनदों बुजिपाइसै middle ओमफ्राय जोंहा निदाना on ओके थेंक इउ निदान जा गोजांबाय आयु आया ओमफ्राय जोङो मांखो अनामिका मा खबर सना होनदों मृदुल कलिजाना अनामिका मा खबर होनना बुंबाय आरोना मोनसेल' लांबाय नामाब्रा बेखौलाय निदानाव उन आरोना जोंहा बसुमतारी बिमाया मा होनखो अनामिकाया मा गाज्रि बुङो नों बिमल होनदों बसुमतारी अनामिकाया बुंदों मा गाज्रि बुङो नों बिमल होननानै बुंदों नै माबाया बिमाया माबा बसुमतारी अनामिकाया बिमलखौ ओमफ्राय दिपक मा खबर आब' दिनहैसो होनना बुंदों जोंहा दिपक आगैया दिपक बर'आ खबरा मोजाङैनो दंथ'यो दिपक आगै ओमफ्रायो नोंनिया माबोरै दं खिथाहरदो दे ओमफ्राय जोंहा राहुला ब्लु बाजै होनदों आरोना ओइ मायावसो थुना लाबाय नामा ओरै ओमफ्राय जोंहा मिडुला मांखो बिके तुमा Koisu koliza bihu kabo ahiba koliza আৰু খাক কম বি দে না মোকে কৈছে আৰু না হ'ব দে যাম দে দে বিহু খাবা যাম दे ओमफ्राय जोंहा बसुमतारी अनामिकाया मा होनखो मर खबर फाल कलिजा होनना बुंदों मर खबर फाल कलिजा কৈছে आरो बसुमतारी अनामिकाने ओमफ्राय जोंहा दिपकआ मा होनखो मोजाङानो आंबो आब' होनदों दे आगै मोजां जानांगौ दिपक ओमफ्राय जोंहा दिपक आगैया मा होनखो बेसेबा गोबावनि उनाव आब' होनदों गोबाव जाबायमोनथ' आरोना ओमफ्राय मा खालामगासिनो दालाय दिपक आगै ओमफ्राय मिडुला मा होनखो अनामिका ओइ किमान फाल ओइ कलिजा अनामिका ओइ किमान फाल ओइ कलिजा होनना बुंदोंसै आरोना किमान फाल ओमफ्राय जोंहा ओमफ्राय निदाना मा होनखो लोगोआ ओंख्रिया आंनोबो दे बाजै सना अनामिका होनदों ओंख्रिया निदाननोबोनो आरोना अनामिका बिमा ओमफ्राय जोंहा दिपकआ मा होनखो आगैया न'आवनो दं आब' जिरायना होनना बुंदों जिरायना दं आरोना ओंखाम जादोंना जायाखै दिपक आगै ओमफ्राय जोंहा बसुमतारी बिमा अनामिका बिमाया मा होनखो जायाखै आगै राहुल संगासिनो आं होनदों जाथ'वाखैनो आरो राहुल संगासिनो ओमफ्राय जोंहा निदान फ्रेन्डआव होनो आरोना दिपक आगैया जाथ'वाखै होनना बुंदों ओमफ्राय जाथ'वाखै आरोना ओमफ्राय जोंहा निदान फ्रेन्ड मिडुला मांखो बाल आने कुवा बाल आने मांखो बाल आने कुवा नखय फाले कलिजा आने कुवा एने कुवा बाल आने कुवा रोंलायलाङालै बर' आता है तो बर' लिखरे मिडुल ओमफ्राय जोंहा दिपकआ मा होनखो नोंहालाय आब' जाबाय नामा होनदो जाथ'वाखै आंबो आगै दिपक ओमफ्राय जोंहा बसुमतारी अनामिका बिमाया मा होनखो फाल 100% फाल कलिजा होनना बुंदो आरोना ओमफ्राय जोंहा राहुल आगैया मा होनखो बि बसुमतारी बाजै सना
बि बसुमतारी ओइ बाजै सना होनना बुंदों आरो ना ओमफ्राय जोंहा दैथुना गैया जोंहा सुपार स्टार हरबाय आरोना थेंक इउ स' माच दैथुन बसुमतारी आगै गोजोननाय थाबाय नोंनिसिम रोजा रोजा ओमफ्राय जोंहा बसुमतारी अनामिका बिमाया मा होनखो आं खामानि मावदों आगै बेखायनो कमेन्ट नुवाखै ओंखि होनदों खामानि मावदोंनो जोंहा बसुमतारी अनामिका बिमाया ओंखायनो कमेन्ट नुवाखैनो निदान फ्रेन्डआ जोंहा अन आरोना थेंक इउ ओमफ्राय जोंहा दैथुनागे मा होनखो अननाय नाजावदो लाइक 14 होबाय बाय दे फासै बिकेन्दो दे दैथुनागै थेंक इउ लाइक होनायनि थाखाय आरो सुपार स्टार हरनायनि थाखाय थेंक इउ स' माच ओमफ्राय जोंहा मिद्रुला मा होनखो अनामिका और बीके बोरो तुम्हार লগত দুটা অসমীয়া ভাষা কৈ আছো দিম ना मा होनखो मिद्रुलाबो नाजानि रे भाई दे दीपक आगैया मा होनखो थाथ'दो आब' नोंहा आब' होनदो दे दीपक आगै जागोन दे बाय बाय ओमफ्राय निदान फ्रेन्ड अन हे ओमफ्राय मिद्रुला 100 पे কৰিছে কিয় তুমিও কৰি দিয়া ओमफ्राय मा होनखो राहुला बी बसुमतारी प्लीज मेरा वीडियो पे देखो यूट्यूब चैनल में राहुल दैमारी यूट्यूब बाजै होनदों बी बसुमतारी प्लीज मेरा वीडियो पे देखो बोला मेरा वीडियो भी देखो बोला है राहुल ने बोला बी बसुमतारी प्लीज मेरा वीडियो भी देखो बोला और क्या बोला यूट्यूब चैनल मैं राहुल दैमारी यूट्यूब बाजै होनदों राहुल दैमारी यूट्यूब ओमफ्राय जोंहा दीपक आगैया बाय बाय आब' होनदों आरोना बाय बाय आगै दीपक ओमफ्राय जोंहा निदाना मानखौ अन आरोना थेंक इउ निदान फ्रेन्ड ओमफ्राय जोंहा गोसो ब्लग गुड मर्निं गाइस आब' होनदों गुड मर्निं गोसो ब्लग आगै ओमफ्राय जोंहा मिद्रुला मानखो मोर तुमाक দিব बहुत मन যায় কিন্তু আমি दुखिया मानु হয় ना होननानै दुखिया मानु হয় खान्देसो आरोना अके मृदुल होनदों आरो बसुमतारी बिमाया जोंहा मा होनखो फेना सि आलु फेना ओमफ्राय सिं आलु लाफा एवनाय ना बाथोनसो आगै निदान होनदों आदसा फेना नानि नामानो फेना मा फैना ओमफ्राय जोंहा गोसो मा ओंख्रि जाखो होनदों ओंखामखौनो जाथ'वाखै ओमफ्राय मुला आलु लाब्रासो संदों आरोना गोसो ब्लग ओमफ्राय जोंहा राहुला मा होनखो अभी खाना खा रहा उल्टा है बाजेंद्र अभी खाना खाकर अभी खाना खाकर उल्टा है बाजेंद्र ना अभी खाना खाकर उल्टा है राहुल आगै ओमफ्राय जोंहा बसुमतारी बिमाया ब्लु होनदों आरोना होबाय आं बिमा अनामिका ओमफ्राय जोंहा गोसो ब्लगा मालाथो जागोन आब' होनदों दानो जाथ'वा दा फिसालाफोर स्कुलनिफ्राय फैबा फिसालाफोरजों ज' जायो आरोना गोसो आगै ओमफ्राय जोंहा मा खबर गोसो आगै ओमफ्राय जोंहा मिदुला मांखो तुमि आमार घरत আহিলি मेखला सादर मेखला सादर रंग Ibu kuliza give dim. Oi naki मेखला सादर give दिबो रंगा dim दाना मेखला सादर रंगा dim kuliza give dim दाना मृदुल ओमफ्राय जोंहा
lang mai long good morning na bunda na good morning long lang mai long okay good morning hampai ja garwa mangka hello didi good morning na bunda ja hello garwa agai good morning Baca Rahul aman ke new friend join me bola he Rahul ne new friend kon he join ho jau Rahul rimari se nidan friend a गोसो फाय साबदान कमेन्ट सेट खालामना रिटार्न खालामदो आंखौबो होनदों निदान फ्रेन्डआ साब खालामबायनो गोसो आगै नोंखौ ओमफ्राय कमेन्ट सेट खालामना रिटार्न खालामनो थिनबाय आरोना ओमफ्राय जोंहा गोसो आगैया मानखौ ओइ मोजाङानो आब' नोंसिना मा गामि मोनलाय आब' होनदों मा होनो आंथ' दायो बङाइगावसो थायो गोसो आगै ओमफ्राय गामिया जोंना मा होनो बिजनि फानबारि होनो आरोना गोसो ओमफ्राय जोंहा बसुमतारी अनामिकाया मा होनखो राहुल आगै लोगो खालामग्रो दे आं बेक खालामगोन होनदों राहुल बसुमतारी अनामिकानिया मा होनो मन' जानायसो आरोना राहुल आगै ओमफ्राय नोङो साब खालामनानै कमेन्ट हरना होनदों बसुमतारी अनामिकाया हरफिनगोन आगै राहुल ओमफ्राय जोंहा गार'आ मा होनखो दिदि बिउटिफुल होनना बुंदों आरोना थेंक इउ फाय गार' ओमफ्राय जोंहा मिदुला मा होनखो तुमाक नुबा आइसे डेली मैं बहुत जलुकियो होननानै खान्दिसो आरोना किकी लिखे रे मिदुल निदाना अन हे राहुला जामानखो बि बसुमतारी कमेन्ट लिरबाय नै बाजै होनना बुंदों आरोना ओमफ्राय जोंहा गार' आगैया दिदि ओंखाम जाबायना दिदि होनदों ओंखाम जाथ'वाखै गार' आगै ओमफ्राय जोंहा गोसो ब्लगा जागोन दे आं दा खालामगोन आं होनदों दायो दा खालामगोननो दे निदान फ्रेन्ड गोसो ब्लगा ओमफ्राय जोंहा निदान फ्रेन्ड अन बसुमतारी बिमाया मा होनखो कलिजा मय एसामिस बोलनी नहीं आती है रे बाबा एसामिस बोलना नहीं आती है रे बाबा बोला बसुमतारी अनामिका ने कलिजा ओमफ्राय जोंहा कलिजा मिदुल कलिजाया मा होनखो तुमी इमान धुनिया हय कलिजा মই আছে তোমাৰ प्रमोद फरायसु कलिजा প্ৰেমত পৰাইছো কলিজা এনেকুৱা হৈছে নাকি মৃদুল कलिजा ओमफ्राय जोंहा निदानन हे थेंक इउ राहुला जामानखो बि बसुमतारी अके बाजै होनना बुंबाय नै माइसे गोजांखोब्रा दुगैनानैलाय गोजांबायहाय थान्दानो ओमफ्राय निदाना मा होनो गारियाव दंबा डिस्टार्ब जायाखै नामा निदान फ्रेन्ड जा गोजांबायहाय साहासो गुदुं लोंनांसिगोनदां दुगैनानै ओरैबायदि गोजांबाय आरोना लाइनबो गैला नामाब्रा लाइनाबो थांबाय मा लाइन गैला लाइनाबो बिदिबाबो मोदानगोन नामा हेलो गाइस कौन है प्लीज जॉइन हो जाओ मेरी एलबी स्क्रीन में दिखे बोरो মই धुनिया दिखिले क्यों प्रेम মই
Dunia dikile kio premot Boro kuah premot. ओके, ऐसा क्यों होता है मृदुल कलिजा? तुम ऐसा क्यों होता है? दुनिया सॉली डिकिले प्रेमोट मतलब क्या क्या बोलता है? दीवाना हो जाए निदान फ्रेन्ड अन हे बसुमतारी अनामिकाजो अन निदान फ्रेन्ड अन हे ओमफ्राय निदान बसुमतारी निदान फ्रेन्ड अन हे बसुमतारी अनामिका अन हे थेंक इउ सबको थेंक इउ निदान फ्रेन्ड अन हे थेंक इउ ओमफ्राय जोंहा मरमि बड' ब्लगा जोंहा डलार होदों आरोना थेंक इउ स' माच बिमा मरमि अनामिका बसुमतारी अनामिका बिमा थेंक इउ स' माच साबायखर थाबाय रोजा रोजा नोंनिसिम ओमफ्राय जोंहा आया थांखो ओमफ्राय जोंहा मिदुला मोनगोन अनामिका तुमाक मय खालि एक्सप्लोर नट देखा फायसु कलेजा होनदों आरोना ओमफ्राय जोंहा बसुमतारी बिमाया अन हे थेंक इउ अनामिका बिमा ओमफ्राय जोंहा मिदुला फारु होनदों फारु ओमफ्राय जोंहा निदान अन मिदुलाबो जोंहा मांखो फारु फाल आसे होनना बुंदों आरोना ओमफ्राय बिमा अनामिका जोंहा मोनदों आतसा ऐसा है क्या कलिजा बोला है बसुमतारी अनामिका ने अच्छा ऐसा है क्या बोला निदाना जा अन हे निदान बसुमतारी बिमा अन थेंक इउ जा गोजांबाय होनदो साहाखौ लायदों सान्दुंबो गैयाना सान्दुं सायनोबो न' सिङाव थानानै दुगैनानै लोहो लोहोसो मावलायबाय ओमफ्राय निदान निदाना गारियाव थानाया जनो मोनाखैबा खस्थ' मोनाखै नामा ओमफ्राय जोंहा निदानफ्रायानो खस्थ' मोनाखै ओमफ्राय जोंहा मिदुला मोनखो मोर प्रेमद कनु नापारे आको नाय मयतो सबेक फाल फाव ना अ दे सान्दुंबो गैयालै गोजौआव खैथा जाखोब्रा 11 जालायबाय माथो ओमफ्राय जोंहा माबाया बसुमतारी अनामिका बिमाया ऐसा ही रहना कलिजा बोला ऐसा ही रहना कलिजा बोला बसुमतारी अनामिका ने मजा बी स्ट्रं आगै नुजाफैनो हादों हेलौ दीदी कैसे हो होनदों मैं ठीक हूँ बी स्ट्रं आगै आप बताओ आप कैसे हो ओमफ्राय जोंहा दिदोमा मा बाजै जेबो खालामाखै गोजांदों दुगैदोंमोन दुगैनानै न' सिङाव सान्दुंबो गैया माबो गैया लोहो लोहो मावलायबाय ओमफ्राय जोंहा रजे आगै नुजाफैनो हादों गुड मर्निं लाइक दान आब' सना आङो लाइकल' दे बाय बाय अल सनाफोर गुड मर्निं बाय बाय होनदों आरोना गुड मर्निं लाइक दान थेंक इउ स' माच रजे आगै जेबो नङा दे रजे आगै लाइक ल'बाबो जेबो नङा दे ओमफ्राय निदाना मा होनखो खस्थ' मोनबाय अब्लाबो माथो खालामबावनो फ्रेन्डदों खस्थ' मोनगोनथ' आरो गसंनानै हाथारा आंथ' गसंनो बिराद गसंबाथाय आथिं बिराद रुवायो आरोना जेबो नङा दे निदान फ्रेन्ड आरामसे फैबाय थादो बोरैबा बास मावनायफ्रा मबाइलफ्रा गोग्लैबायबाथाय सेस जागोन ओमफ्राय जोंहा मौसम माबा गोजा अमा जानो लुबैदों होनदों अमा जानो अमा बेदर जानो नामा गोजांनायाव अमा बेदरसो जानांगौबोलै होनदों
ओमफ्राय जोंहा बि स्ट्रंआ मानखो मैं भी ठीक हूँ होनदों आरोना अके आपि ठीक है ठीक ही होना चाहिए ओमफ्राय जोंहा सिंगेला गैया गुड मर्निं बाजै होनना बुंदों गुड मर्निं सिंगेला गै दासो मा होनो डिउटि दं जोब्बाय नामा सिंगेला गै ओमफ्राय जोंहा बि स्ट्रंआ मानखो कर में कर में हालचाल ओके कैसे चल रहा है बोला कर में सब ठीक है अभी अब बताओ आपका कर में कैसे चल रहा है अभी हमारा वर्तमान ठीक है बी स्ट्रं भाई ओमफ्राय जोंहा राहुला बि बसुमतारी कमेन्ट रिटार्न मी प्लिज बाजै होनदों राहुल दैमारि आगै बे माबाया बिमा बि बसुमतारिया माने आनामिकाया मनो जानायसोना लगे लगे साब हरनो हानाय नङा आगै खिन्थु साबखौ हरगोन बियो राहुल आगै दा मोनाफ्रावबो हरनो हागौ आरोना राहुल आगै ओमफ्राय जोंहा मिदुला मांखो মই কোনো ফাল নাপালে মোক কোনো ফাল নাপালে ঐ মই চবকে ফাল পাওঁ যাই থাকিম মোক কোনো ফাল নাপালে तुमको भी मतलब प्यार करता है रे सब मिड्रोल कलीजा सब तुम भी तो मतलब सबको प्यार करता है तुम भी और तुमको भी सब प्यार करता है रे ओमफ्राय जोंहा सिंगेला गैया मांखो लाइक दिस दे बिमा हाहा ओरैसो अके होनदो सिंगेला गै ओमफ्राय जोंहा बसुमतारी अनामिकाया रजे आगै दा सम मोनबा कल हर दे होनदों रजे आगै थांखो ना माखो दायो टाइम मोनबा कल हरनांगौनो बसुमतारी अनामिकानाव ओमफ्राय जोंहा दिदोमा मानखो सोर दं बाजै होनना सोंदों सोर दं फिसाला स्कुलाव दं ओमफ्राय बोराय दं ओमफ्राय दा गैया आरोना अबावबा थांदों दिदोम ओमफ्राय जोंहा दिदोमा मानखो ओंखाम जाबाय नामा होनदों ओंखाम जाथ'वाखै ओमफ्राय जोंहा बसुमतारी अनामिकाया मानखो सिंगेल आगै सना गुड मर्निं ओंथि होनदों बिमाया निदाना जामानखो सिंगेल भाई कैसे हो रे बाबा कैसे हो रे भाई होनना सोंदों निदाना कैसे हो रे भाई पूछा है सिंगेल आगैया जा मर्निं बाजै अनामिका जिउ होनना बुंदों आरोना मर्निं बाजै अनामिका जिउ होनना बुंबाय सिंगेल आगैया जा मागा बाजै दासो फैदों आं डिउटिनिफ्राय होनना बुंदों दासो फैदोंनो डिउटिनिफ्राय सिंगेल आगैया बसुमतारी बिमाया मा खालामदों ओंखि सिंगेल आगै होनदों मा खालामदोंनो बसुमतारी अनामिकाया सोंबाय मोजा राहुला मानखो सिंगेल निउ फ्रेन्ड जयेन मी ब्र होनदों सिंगेल आगै जयेन जानोनो राहुल दैमारिजों मोजा बिस्ट्रङा मानखो एकदम मच होनदों आरोना अके एकदम मच है ओमफ्राय जोंहा सिंगेला मानखो मैं अच्छा है रे बाबा निदान ब्रादार बोला अच्छा है बोला है ओमफ्राय जोंहा मिदुला मानखो सिंगेल बय बिमा कैसे बिमा माने बिया बया कता होय ना कलिजा बीमा माने क्या बोलते रे बया कता नहय जेनेबा ओमफ्राय जोंहा बियारा मांखो लाइक दानाबो होनदों थेंक इउ बियार आगै सिंगेला मोजां बाजै अनामिका डार्लिं नोंहालाय माबोरै दं होनना बुंबाय आरोना माबोरै दंनो सिंगेल बय सोंदों सिंगेल बया सोंबाय अनामिका बिमा नोंखौ ओमफ्राय जोंहा ससियेल मांखो बाय बिके बर' यार होननानै बुंबाय आरोना अके बाय बाय ससियेल ओमफ्राय जोंहा हर इउ होनना बुंदों आरोना अके ससियेल बाय बाय बसुमतारी अनामिका बिमाया राहुल गैया सना राहुल गैया सना मोनगोन ओंखि होनदों राहुल गैया सना मोनगोन ओंखि होनना बुंदों आरोना
ओमफ्राय जोंहा निदान फ्रेन्डआ सिंगेल फाइ दोनहो धोरोमखौ बोखार मा होनखो फिनबाल आच्छा धोरोमखौ बोखार फिनबाल नामा रा नोंलाय होनदों ना धोरोम ना निदान ओमफ्राय जोंहा बसुमतारी अनामिका बिमा अन हे राहुला जा थेंक इउ बि आरो बसुमतारिया निउ फ्रेन्ड जयेन मि सना होनदों राहुल दैमारिया बि आर बसुमतारी निउ फ्रेन्ड जयेन मि सना होनना बुंदों नै ओमफ्राय जोंहा बि आर बसुमतारिया अके होनना बुंदों ससेला जोंहा हाय अनामिका होनना बुंदों ससेला ओमफ्राय जोंहा मेदुला मानखो मर ओइ बारा तु भाया का भया देखा फाल मन बहुत फाल होय ओह एने मर ओय थोबरा तु भया देखा फाले मन बहुत फाल होय ऐसा भी होता है वैसा मित्रल क्या क्या लिखता है सिंगेला मांगो ओइ निदान आदा सम बेकार बिनांगौलै होनदों ओइ निदान आदा सम बेकार बिनांगौलै होनना मिनिबाय बिया राजा मानखो आब' ब्लु होलाय होनदों आरोना ब्लु होबाय आङो ओमफ्राय जोंहा बिस्र मानखो दि लाइफ देने पर सब्सक्राइबर जाता है क्या दीदी मेरा ना हेबार रहा है मेरा ना बढ़ रहा है अच्छा बिस्ट्रॉन्ग भाई हाँ बढ़ जाता है एलबी देने से साफ बढ़ जाता है मतलब नया नया लोग भी मिल जाता है मतलब मेरा अभी कम हो गया पहले तो बहुत मतलब बढ़ गया था सब्सक्राइब बिस्ट्रॉन्ग भाई अभी थोड़ा कम हो गया लाइट में आदमी मतलब कम हो गया ना पहले 20 में मतलब बहुत ज़्यादा आदमी आता था तो सब्सक्राइब भी बहुत बढ़ जाता था ओमफ्राय जोंहा बसुमतारी अनामिकाया मानखो 30सो थांबाय नामा बिमा सना डलार गैया मिनानै थैगोन थाङाखैब्रा बिमा अनामिका थैखागोन भिडिअखौबो नागारबाय थानांगोन नामा आं साननै सानथाम बादानो जादों आरोना एसे थाब थाब नागारबाय थानाया मोजां जागोन बायदि मोनबाय जों मिनानै थैखागोन नोंनियाथ' 50 जाहैखाबाय खोमा बारबायसोदां ना बिमा अनामिका मिनानै थैगोन दे ओमफ्राय जोंहा मिद्रला मांखो कलिजा नाय म कनु ছোৱালী फाल नापाय कलिजा होनदों आरोना কিয় ফাল নাপাব ফাল পাব ৰে মৃদুল কলিজা ছোৱালী পাব চিন্তা নকৰিবা দুনিয়াৰ ইমান ছোৱালী আছে কিয় ফাল নাপাবি ফাল পাব দেই তোমাকো মানে ফাল পাব ओमफ्राय जोंहा बसुमतारी बिमाया मानखो पाबो दे চিন্তা হবা নালাগে দেই होनदों पाबो दे চিন্তা হবা নালাগে दे কৈছে आरोना बसुमतारी अनामिका बि ओमफ्राय जोंहा मिदुला मानखो आने अने मिसकेट टु सोबे फाल मिसाक टु सोबे फाल पाय आसाक কোনো ফাল নাপায় কলিজা এনে মিছাকটো চবে ভাল পায় মানে মিছাতে চবে ভাল পায় এনেকুৱা কৈছে নাকি মই थैखागोन हारसा रोङिजों सिंगेला मा होनखो गावनावनो ब्लु दं लोगो जानो हायो माथोलै ओरैसो आरोना माबाब्रा लोगो जाहरदोंमोन आङो माने साब खालामहरदोंमोनब्रा सिंगेला गै
ओमफ्राय जा बसुमतारिया कलिजा होनना बुंबाय आरोना मोगथां आगै नुजाफैनो हादों जाखांबाय नामा बुंदों आरोना जाखांथ'वाखैनो आगै ओमफ्राय जा सिंगेल आगैया मा होनखो बे कलिजाया रुमसो बिगुरा होननानै हाथाय हरदों आरोना ओमफ्राय जोंहा सिंगेल आगैया ट्रिट ट्रिट दे बिमा होनना बुंदों आरोना ओमफ्राय जोंहा सिंगेल बय फाल्टु होनना बुंदों आरोना आंनि साया थान्दा जालायदोंलै ओमफ्राय जोंहा निदाना मा होनखो आदसा आदसा बिदिसो होनब्ला सिंगेल भाइ होनना बुंबाय जोंहा निदाना ओमफ्राय राहुला मा होनखो बि बसुमतारी माने नों मा जायगानि नों बाजै सनादों बि बसुमतारी मा नोङो मा जायगानि नों बाजै होनना सोंदों राहुल बसुमतारीया बि बसुमतारी सिंगेला गैया मय फाल्टु नहय दिया होनना बुंदों आरोना मय फाल्टु नहय दिया होनदों आरोना जोंहा सिंगेला गैया होमबा सिंगेला गैया मांखौ औ आदा निदा होनना बुंबाय बसुमतारी अनामिका आङो चिरांनि आगै राहुल होनदों बसुमतारी अनामिकाया चिरांनि होनना खिथाना लाबाय ओमफ्राय राहुला गैया मा होनखो माने नों मा होनखो जायगानि नों बाजै होनदों जायगाखौ सोंदों राहुला ओमफ्राय जा मिद्रुला मा होनखो सिंगेल बय थय बर' किबा कले बुजि नापाय आइ एम एसामिस बय होनना बुंबाय आरोना ओमफ्राय आलस्रां हेल' गुड मर्निं मेडाम दाना हेल' गुड मर्निं कैसे हो ओमफ्राय जोंहा बियारा मा होनखो ब्लु जायाखै आब' आया ब्लु जायाखैना होफिनबाय आङो ओमफ्राय जोंहा जारलालै बिस्ट्रं नेकिया बोला अके दिदि होनना बुंदों आरोना अके भाइ ओमफ्राय जोंहा मिद्रुला बिआर बसुमतारी मा खबर सना होनना बुंबाय मिद्रुला बसुमतारी अनामिकाया बिमाया मानखो चिरां बिजनिनि राहुल आगै सना होनना बुंदों चिरां बिजनिनिनो राहुल आगै बसुमतारी अनामिकाया ओमफ्राय जोंहा सिंगेल बयआ अके मिद्रुल न' प्रब्लेम होनना बुंदों ओमफ्राय जोंहा बियारा मांखो मोजां होनना बुंबाय आरोना ओमफ्राय जोंहा बिया मांखो अके दिदि बाय होनना बुंदों अके बाय बाय बि स्ट्रं भाइ निदाना बे सिंगेल भाइया थाब्ला हिन्जाव गुन्दानि धोरोम लादोंमोन हा बे सिंगेल भाइया थब्ला हिन्जाव गुन्दानि धोरोम लादोंमोन फ्रेन्ड हिन्जावफोरजों रायलायनो मोनै लादोंमोन बे होनदों ओमफ्राय बोरै रायलायगोनलाय दा थोद बोरै रायलायगोन नोंलाय सिंगेल आगै बोरै रायलायगोन ओमफ्राय हिन्जावफोरा रायलायनो धोरोम लानानै थोद जारलालै थानो हागोन नो रायलायालासिनो होनदों बसुमतारी अनामिकाया बिमा होनना मिनिदों जोंहा जारला दे ओमफ्राय जों आदा निदा होनना मिनिदों जा गोजांबाय आंहासो ओमफ्राय जोंहा मिद्रुला मोनगो अनामिका बसुमतारी मय तुमाक करत किय जाम कलिजा होनना बुंदों आरोना मिद्रुला खुरिबा जाबिब्रा होनदों निदाना मांखो जा खम जारला सिंगेल भाइ हा हा होनदों जारलाथ' आरो मिद्रुला मांखो मरजि टपारा टु भाया देखा भाइ मरजि टपरा टु बया देखा भाइ ओमफ्राय जोंहा बसुमतारी अनामिकाया मानखो बिबोनांफोरा अनोबा $100 जागोन आंना होनदों बिबोनांफ्रा अनोबा बसुमतारी अनामिका बिमानिया $100 जागोन होनना बुंदों बिबोनांफ्रा मानो अना अनहरदो बिमा अनामिकाखौबो बसुमतारी अनामिकाखौबो सोर सोर बिबोनां दङ अनबासो जागोन आरोना अनथारा ना बिमा अनामिकाखौ अननो थिनबाय सनाफोर सोर सोर दं
ओमफ्राय जोंहा बिमा सरि बि आर बसुमतारी मानखो राहुल आंनि भिडिअ कमेन्ट हरलाय होनदो राहुल बि आर बसुमतारीनाव कमेन्ट हरनोनो ओमफ्राय जोंहा सिंगेल बया नोंखौ बुङाखैलै बिमा आङो राहुलखौसो होनदों राहुलखौसो होनदों ओमफ्राय जोंहा राहुला मा होनखो बि बसुमतारिया बाजै सना होनदों बाजै सना होनना बुंबाय राहुला ओमफ्राय जोंहा सिंगेला मा होनखो बिमा आङो थांनोसैलै दे बादोंलां बाल बिदि जालायबाय आरोना जोंहा आगै सिंगेला बाबावदोंसो आरोना गोजाङा मुवानो आंहा गोजांनायानो बायाखै गोजांनायानो बायाखै आंहा थांबावनोसैसो आरो नोङो ओमफ्राय जोंहा मिदुला मा होनखो मकुनु ছোৱালী ভাল नापाय धुनिया নহয় करना और মই ভাল কথা কব नोरो बबा হয় करना ना खान्देसे रे কথা কব নোৱাৰা মানুহ হক কোনোবাই ভাল পাব না এনেকা নহয় रे मिद्रुल ओमफ्राय जोंहा राहुला मा होनखो बिके ब्र माने नों मा जायगानि नों बाजै आंखौसो सोंदों आरोना राहुला गैया आङो मा होनो बिजनि फानबारि ओमफ्राय आं बङाइगाव थायो राहुल आगै बङाइगाव दं आङो ओमफ्रायो ओमफ्राय जोंहा निदान फ्रेन्डआ मा होनखो सिंगेल फाइ डिउटिया फैदोंमोन दहाय ओमफ्रायो मा होनखो जौदुजोंसो लिंलांनो नागिरदोंमोन सिंगेल फाइ होनदों आरोना जिउदुजोंसो लिंलां होनबाय आरोना निदाना बसुमतारी अनामिकाया मा होनखो बसुमतारी अनामिकासो आगै सना राहुल होनदों बसुमतारी अनामिकासो आगै सना राहुल होनदों बसुमतारी अनामिकाया ओमफ्राय जोंहा बि आर आगैया मा होनखो बि स्ट्रं साबधान प्लिज बेक होनदों बि स्ट्रं आगै मा होनो बि स्ट्रं बी बसुमतारी ने आपको मतलब साफ किया है अगर आपने नहीं गया है तो प्लीज रिटर्न करो ओमफ्राय जोंहा राहुला मा होनखो सिंगेल मा माने नों मा जायगानि नों ब्र होनदों सिंगेल नों मा जायगानिनो राहुला सोंदों ओमफ्राय जोंहा सिंगेला हा नोंगौ नामा आदा निदान होनदों ओमफ्राय जोंहा राहुला मा होनखो बि आर बसुमतारी माने नों मा जायगानि नों सना होनदों ओमफ्राय जोंहा मिदुला मा होनखो मय माने कथा कबा भारू हालके कथा कबा नोरो কোনো বুজি নাপায় এনেকা হয় ओमफ्राय जोंहा बियारा मा होनखो राहुल साबधान प्लिज बेक होनदों राहुल साब खालामबायनो बियार बसुमतारिया ओमफ्रायो बेक हरफिननो थिनबाय आगै ओमफ्राय जोंहा कार्तिकआ हाय दाना हाय कार्तिक सोर गोदान दं आंजोंबो जइन जाना गालांदो दे लोगोफोर कौन कौन नया है ओमफ्राय जोंहा मैखोम ब्लगा के थेंक इउ ओमफ्राय जोंहा कीर्ति ना अच्छा कौन सा लैंग्वेज है मुझे समझ में नहीं आ रहा है ओमफ्राय जोंहा सिंगेला गैया मा होनखो राहुल आङो सनितपुर डिस्ट्रिक्टलै नोंलाय होनदों आदसा मा होनो सनितपुर डिस्ट्रिक्टनिनो सिंगेल बया राहुल आगै ओमफ्राय जोङो एमआर स्ट्रंस होनदों हेलौ बेरना हेलौ ओमफ्राय बसुमतारी अनामिकाया बिमा सना आङो थांबाय ओंखि होनदों दे बिमा बाय बाय थेंक इउ स' माच
बिराद सापर्ट होबाय आरोना थेंक इउ स' माच अनामिका बिमा गोजोननाय थाबाय रोजा रोजा नोंनिसिम ओमफ्राय जोंहा निदान फ्रेन्ड अन थेंक इउ आंबो सारायगाथा ग्रोब जाबा दोनसैदां ओमफ्राय बसुमतारी अनामिकाया सिंगेल आगै सना बाय बाय होनदो बिमाया बाय बाय होबाय नै सिंगेल आगै बसुमतारी अनामिकाया ओमफ्राय सिंगेल आगैया आङो सम सम हिनजावफोरजों रायलायनो मोनै दरमा मांखो दरमहा लायोलै बाजै बिखे नंगौ नामा जारलालै सम सम रायलायनो मोनि जागौ नामा रायलायनो लुबैया नोङो रायलायनो लुबैया होमबा सम सम जारला सम सम रायलायनो लुगैया नामा ओमफ्रायो र' गोजान दंथारो नामाब्रा ओमफ्राय जोंहा थांखोलै सिंगेल आगै सना आं थांनोसै ओमफ्राय जोंहा राहुला मा होनखो बि बसुमतारी अके बाजै होनना बुंबाय आरोना ओमफ्राय जोंहा मिदुला मा होनखो इस्पसु कटासु फालके नहय हा बारा रोङासैलै मिद्रुल ओमफ्राय जोंहा बि आरा मा होनखो मैखोम साबधान प्लिज बेक होनदों मैखोम बि आरा साब खालामबायनो बेक बिफिनबाय बि आरा होनना बुंदों सिंगेल आगैया बिमा अनामिका बाय बाय होनना बुंबाय आरोना मिदुला मा होनखो बिआर बसुमतारी तुमि फाट खाला खलिजा होननानै हुदिसे माने फाट ना फाट खाला खलिजा हुदिसे मिदुल ने खलिजा ने बिआरख ओमफ्राय जोंहा फालुआ मा होनखो ओइ बाजै बिनानाव दंना गैया नोंना होनना बुंदों आरोना बिनानाव दंना गैया होनना सोंदों आरोना बिनानावा मा होनो दङलै दङ होनदो बसुमतारी अनामिकाया मा होनखो निदान आगै सना आंखौ नुथ'ला आं थैनोसै सना नों आंनि जायगायाव एलबि होदो नाइनथायाव दे होनदों नयथायाव दे होनदों आरोना मा होनो निदान नयथायाव एलबि होनो थिनदों नै माबाया बसुमतारी अनामिकाया मा होनखो निदान आगै सना आंखौ नुथ'ला होनदों आरोना नुथ'ला होनो बिमाखौ आङो थैनोसै सना नों आंनि जायगायाव एलबि होदो नयथायाव दे होनना बुंबाय नयथायाव होनो थिनदों निदान फ्रेन्ड बसुमतारी अनामिकाया ओमफ्राय जोंहा बि आरा मा होनखो खालु होनदों खालु फैसे बि आर बसुमतारी ने बसुमतारी अनामिकाया सिंगेल आगै सना आङो थैनोसै नुथ'नाय नंला एलबियाव सना होननानै बाय बाय होदों एलबियाव नुथ'नाय नंलानो बसुमतारी अनामिकाखौ सिंगेल आगै ओमफ्राय जोंहा बि आरा मा होनखो राहुल बेक प्लिज होनना बुंदों बि आरा आइ हेड लाबा जोंहा मा होनखो हाय मेक लाइक दान दे होनदों हाय लाइक दान थेंक इउ राहुला मा होनखो बि बसुमतारी जागोन दे जुदि नों आंखौ बसुमतारी बायदि बाजै होनदों बि बसुमतारी जागोन दे जुदि नों आंखौ बावगारमारबायबालाय बाजै होनदों बावगारमारबायबालाय बाजै होनना बुंदों बावगारमारबायबालाय बाजै होनबाय बि बसुमतारी राहुल आगै माबा बि अनामिकासो माने बसुमतारी अनामिका ओमफ्राय जोंहा बि राहुला मा होनखो सरि बि आरा मा होनखो मैखोम बेक प्लिज होनदों मैखोम बेक हरफिनदोनो बि आर बसुमतारीनो मैखोम बेक हरफिनदो ओमफ्राय जोंहा आइ हेड लाबा अनामिका बिमा होननानै गाबबाय नै जोंहा आइ हेड लाबा ओमफ्राय जोंहा बसुमतारी अनामिकाया आङो बाबाय सनाफोर नोंसोर आंखौ अनाना बाय आंनि बिबोनां सनाफोर होनना गाबदों आरोना जा बिमा बसुमतारी अनामिका बिमाया मा होनो
नोंसोर अनिखाय मा होनो बाबायनो ओमफ्रायो बायबाय लाबाय नै गाबबाय आरो ओमफ्राय गाबबायबो ओमफ्राय जोंहा राहुला मा होनखो बिके ब्र उन्दुदो बाजै होनदों बिके ब्र उन्दुदो बाजै माने उन्दुनो ओंखारनाय बादिसो नुबाय नामाब्रा ओमफ्राय जोंहा निदाना बाय दे बाजै सना अनामिका होनना बुंबाय ओमफ्राय जोंहा निदाना मा होनखो अन आरोना ओमफ्राय जोंहा निदाना अन राहुला मा होनखो जोंहा बि बसुमतारी उन्दुदो बाजै सना होनदों उन्दुदो होनदों ओमफ्राय जों आइ हेड लाबा अन थेंक इउ निदान अन मृदुला मा होनखो कलेजा तुमि सा खाला नाखि होनदों मय सा खायसु होनदों थान्दा लागिसे ना तस बसुमतारी अनामिकाया मा होनखो आङो होग्रा टाइमानो होदो आं होग्रा टाइमाव नों होदो दा मोनायाव निदान होनदों बसुमतारी अनामिका होग्रा टाइमाव दा मोनायाव नोंखौ होनो थिनबाय आरोना निदान ओमफ्राय जोंहा राहुला मा होनखो सिंगेल दिकिया जुलि ब्र होनदों सिंगेल दिकिया जुलि ब्र होनना बुंबाय आरोना जोंहा मा होनखो निदाना फ्रेन्ड आङो ओंखारथ'नोसै दे फ्रेन्ड दे निदान फ्रेन्ड जेबो नङा ओमफ्राय जोंहा आइ हेड लाबा आदा निदान दानो थांसै नामालै होनदों गोबाव जाबाय बे निदाना गारियावसो दंनो जनो मोनाखैनो ओमफ्राय जोंहा निदाना मा होनखो बाय बाय फ्रेन्ड होनना बुंदो जोंहा बाय निदान फ्रेन्ड ओमफ्राय जोंहा मिद्रुला मय मा होनखो कटा बेलेग गलि खान्दी लय जाय गलि जा मय कटा बेलेग कले कथि लय जाय कलिजा मा बुंबायथाय मिद्रुल ओमफ्राय जोंहा आइ हेड लाबा मा होनखो अके आदा निदान बाय होनदों राहुला बियार बसुमतारी अके सना होनना बुंदों राहुला ओमफ्राय जों मिदुला मा होनखो हले तुमाक আগত शेयर हले तुमार আগত शेयर करू कलिजा ओके तुमाक तो মই মিছা কথা কোৱা ফালি ভাবা মই যি কম চব সঁচা কথা কম মই মিছা কথা কবা ভাল নাপায় হ'ব মিদ্ৰুল ময়ো অসমীয়া বেছি নাজানো ओमफ्राय जोंहा निदाना मा होनखो सियाथे फायसै मा होनखो आइ हेड बायसै ओंखारनोसै जाबा मा होनखो जाबाय आं बिजिनि ओंखारनोसै जाबाय आं बासनिफ्राय होनदों आरोना दे निदान बासनिफ्राय ओंखारनोसै आरोना दे ओंखारदो दे थांदो दे मोजाङै मोजां थांदो निदान फ्रेन्ड कमेन्ट लिरबाय थानांला डिस्टार्ब जायो आंबो दोननोसै ओमफ्राय जोंहा वाइटि नुजाफैफिनबाय आरोना मोनफैखो ना माखोब्रा बेलाय गैला गाज्रि नेबाबो मोनासै गाबबाय गारि नेबाबो मोनासै ओमफ्राय गाबबाय आरोना गारिखौनो मोनासै ना मा जाखो आदसा डाइरेक्टमोन नामा गारियालाय वाइटि ओमफ्राय जोंहा आइ हेड लाबा अके आदा निदान नाइटआव लोगो मोनगोन बाय होनदों नाइटआव लोगो मोनगोन बाय होनबाय आइ हेड लाबा गैया ओमफ्राय जोंहा वाइटिया मा होनखो बाय बिके होनदों अके बाय वाइटि बाय गाबबाय आरोना बासखौनो मोनासैबा मारै फैबावगोन दे बाय ओमफ्राय जोंहा आइ हेड लाबा मा होनखो आरोना थेंक इउ ओमफ्राय निदाना मा होनखो फ्रेन्ड बाय आरो एलबि रायजोनि लोगोफोर बाय होनना बुंबाय आरोना दे बाय निदान ओमफ्राय आइ हेड लाभ अन हे राहुला जोंहा बि बसुमतारी दुख माने फाय
नामा बाजै सना मानफाय नामा बाजै सना राहुला मा लिरखोब्रा बि बसुमतारी दुख मानफाय नामा बाजै सना होनबाय नामाब्रा मा होनखो नै राहुला ओमफ्राय जोंहा एमार राभान ओइ बाजै लाइक डान अके मा होनो एमार बाजै लिरखोना आगै अके आगै आरोना आगै लाइक डान थेंक इउ एमार आदा गोजोननाय थाबाय मृदुला मांखो आंनि सना तुमार इउटुब चेनेल साबस्क्राइब करि दिसु कलिजा होनदों आंनि सना वाइटि नोंखौ साबस्क्राइब करि दिसे बले मिद्रुल कलिजाने ओमफ्राय जोंहा राहुला मा होनखो बि बसुमतारी दिखौ बाजै सना होनदों बि बसुमतारी दिखौ बाजै सना होनना गाबदो आरोना ओमफ्राय जोंहा मृदुला आंनि सना बेग दिबा होनदों आंनि सना दंना गैला थांबाय बायलिया थारे आंनि सना वाइटि ने बेग देने को बोला है आंनि सना वाइटि मिद्रुल कलिजा ने साब बेग करने को बोला आइहेर लाबा मानखो बाजै बिके आं गैला दे ओंखाम संनि आंनो अ दे बाय बाय दे आंबो दोनखानोसै एमार राबाय मानखो खानाया मानखो बेन्दों ओंखार जोब्बायलै सना होनदों बिदिसो आरोना बेन्दों बावसो नामा माबा मानलानोसैब्रा मा होनोमोनलायो मैगंफोर मानलानो ओमफ्राय जों मृदुला मा होनखो दिपरा फाट कटा खावबा कलेजा दिपरा फाट कटा खबा कलेजा ओमफ्राय एमार राबाया मा होनखो गस्लाया जा मोजांखा ओरैसै थैखागोन ओमफ्राय जोंहा सेमद्रबा मा होनखो हमको सपोर्ट मी बोला है सपोर्ट मी बोला कौन है सेमद्रबा आई मिस यू बोला ओके मिस यू बोला सेम टू यू सेमद्रुब ओमफ्राय सेमद्रबा मा होनखो हमको सपोर्ट मी बोला अगर कोई है तो मतलब सपोर्ट करो सेमद्रुब को भी ओमफ्राय मृदुला मा होनखो कलिजा मर सा काबा मन जाय आसे आमार करत मा नाय सा काबा मन होइसे आरोना मा नाय मतलब खुद बना के खाओ आराम से बना के खाओ मिद्रुल कलिजा देवता नाय ना कि होनदो कलिजा देवता आसे ना नाय ओमफ्राय जोंहा सेमद्रबा मा होनखो हमको सपोर्ट मी बोला हे एमार राबाया आगैसो लिरदों ब्रा बहा बाजै बि फैफादोंमोन ना जेबो नङा दे आङो मिथिखादों राभा दा ओमफ्राय सेमद्रबा आई मिस इउ बोला हे सेम टु इउ ओमफ्राय जोंहा सापर्ट मी बोला सेमद्रुब ने सापर्ट मी बोला राहुला मा होनखो बि बसुमतारी गुबुननि न'आव थाबा बुंजानो गोनां जायो नोंबो बुजिनो नाजादो प्लिज होननानै गाबबाय बाजै सना होनबाय आरोना राहुल दैमारिया सोरखौ होनखोलै आंखौसो होनखो नामा बि बसुमतारियालाय राहुल दैमारिया आंखौ बि बसुमतारी आंखौसो होनबाय नामालै राहुलालाय ओमफ्राय जोंहा बिराबाया मा होनखो र' दे सना होनदो आरोना दे ओमफ्राय जोंहा मृदुला मा होनखो तुमि मग सा खुआबा ने मोर सा खाबा बहुत मन जाय आसे ओके মই बानाई दी इधर आ जाओ हमारे घर में आ जाओ मृदुल ओमफ्राय जोंहा जिउनिया मा होनखो हेलौ आङो एसे मा होनखो बिजिमोन दे बेखायनो कमेन्ट हरनो सोलाबाखै होनदों जेबो नङा दे जिउ जेबो नङा ओमफ्रायो राहुला मा होनखो बिके बर' गुबुननि न'आव थाबा जायो नोंबो बुजि नाजादो
प्लिज बाजै होनदों ना बेखौलाय आरो जोंलाय बेयावनो थाखासिगोन ना राहुल फिसालायानो देरगुलायबाय राहुल आगै क्लास 1 मोनलायबाय आरोना रहना तो पड़ेगा क्या करूं राहुल भाई ओमफ्राय जोंहा मा होनखो मिद्रुला ओके खातिया क्या लिखा था कोई बात नहीं ओमफ्राय सेमद्रुबा मा होनखो सपोर्ट मी हम तो यहाँ रहने वाला हूँ ओमफ्राय जोंहा सेमद्रुबा मा होनखो सपोर्ट मी बोला है मिद्रुला मा होनखो गेस नाय होनदो मतलब गेस नाय ओ गेस नाय गैस नहीं बोन नहीं बोनोट बनाई खा क्या बोलते रे बोन को क्या बोलते अब ऐसा सिंद्रवा मन के मेरा न्यू वीडियो आया है ओ न्यू वीडियो डाला है बहुत ठंड लग रहा है रे ओ मैंने पूछा नहीं है आप कहाँ से हो सेम ध्रुव दर्जी ना आप कहाँ से हो मैंने पूछा नहीं है आपका वीडियो अभी मतलब रनिंग हो रहा है कहाँ पोस्ट किया था मैं भी भूल कहाँ पोस्ट किया रे अभी रखना पड़ेगा रे भाई लोग कहा गया सपोर्ट मी बोला 22 कहा गया रे मेरा न्यू वीडियो आया है और न्यू वीडियो अपलोड किया है ओके जीवनिया 22 लाइक ना ओके सपोर्ट मी बोला सेम ड्रामा को हमको ब्लू कर दो ना ओके अभी मतलब मैं तो एलबी रखने वाली हूँ थोड़ा लेट आया है ओमफ्राय जोंहा जिउनि हांमाया मा होनखो मिनि बाय आरोना माने मिनिखो किसी से ज्वाइन करना है हाँ सेम ग्रुप किसी से ज्वाइन करना था मतलब ओमफ्राय जोंहा राहुला मा होनखो बि बर' बसुमतारी गुबुननि बि बसुमतारी अके बि आर बसुमतारी गुबुननि न'आव थाबा बुंजानो गोनां जायो दा आरो मा होनो माने गाव गावबागावसो आरोना सोरखौ सोर मा बुंनो आरो टाउनावलाय राहुल आगै किसी को कोई क्या बोलेगा भाई राहुल ओमफ्राय जोंहा मिद्रुला मा होनखो कलिजा तुमि मर भिडिअ आया फरायजोबासै नामा आङो न'आव थाबा बियार सोरखौ लिरखोब्रा राहुला गैयालाय मा लिरखो बुजिना मोनासैलां ओमफ्राय नोंबो जाहाथे प्लिज सना होनना बुंदों मिदुला कलिजा तुमि मर भिडिअ एटा सावा नाय भिडिअ kok noile metrola Oke, mau episode saya dim deh. Midul koliza. ओमफ्राय जोंहा मिडुला मा होनखो लाइक कमेन्ट पावा नाय मे दे ओके मैं एपिसोड साइडिन दे मिडुल ओमफ्राय जोंहा सेमद्रुमा मा होनखो मेरा अरुणाचल प्रदेश मैं ही दे फांसी खर में ही वो अरुणाचल प्रदेश में का फांसी है कर ओके ओमफ्राय जोंहा जिउनिया मा होनखो अके गुड बाय होनदों अके बाय मिडुला मा होनखो कलिजा तुमि
Bono one. No one. Modot. Man kala midro lalai sem man ke I am from Arunachal Pradesh. Pasikot se he. Okay. Pasikot se Arunachal Pradesh. Okay. Dan era kalau mangke bye bye saya indeng oke bye bye angni sone mangke dase gari मोनबाय weekend oh ras मोनबाय आरोना दे फैबाय थादो दे माने वाइटि ओमफ्राय जिउनि बाय बाय होनबाना सेमद्रुबा जयेन करो ना दे जयेन करो ना बोला मेडुला मangke tumor mod khabo jam kuliza oh mod khaba अरे mod na banai re আমার ঘৰত মদ না বানাই মই মদ নাখাই মানে ময়ো নাখাই আৰু না বানায়ো না বানায়ো ओमफ्राय जोंहा वाइटमोन के मारिदुल साबधान दं आंनि सोना वाइटि मतलब साब बैग दिया है मिडुल आपको रिटर्न दिया है ओमफ्राय जोंहा सेमद्रुआ मानके मोलाई सपोर्ट मी इंदर ना मोलाई सपोर्ट मी किसी को मतलब जॉइन होना है तो सेमद्रुप से भी जॉइन हो जाओ गाइस कौन है ओमफ्राय मिडुला मानके आंनि सोना तुमार यूट्यूब चैनल सब्सक्राइब करी दिसु कलिजा आंनि सोना यूट्यूब चैनल को सब्सक्राइब करी दिसु आरोना वो भी रिटर्न दिया है मिडुल कलिजा आपको सब रिटर्न दिया है सेमद्रुवांगा हम डार्लिंग लाइफ में आता है लेकिन अब हमको बता ही क्या ना बता ही क्या ना मतलब अब हमको बता ही क्या ना ओमफ्राय मिडुला मानके आंनि सना जाबाय आंनाबो जाबाय दोननोसै आंनि सना होनबाय आंनि सना आइ लाभ इउ कलिजा होनदों आंनि सना आइ लाभ इउ कलिजा होनबायनो कलिजाया ओमफ्राय देलायखानायसो आंबो माखौ ओके गाइस कौन है अभी मैं एलबी रखती हूँ किसका कमेंट तुम्हार हस्बैंड कोटा मनत नाय कलिजा तुम्हार हस्बैंड कोटा मनत नाय कलिजा कौन
Tuman husband korot kia. हेलो गाइस, कौन-कौन है? बाय-बाय सबको। अभी मैं एलबी रखती हूँ। विकास आ गए हार हरदों, थैंक यू सो मच। ओमफ्राय जा आंनि स अके आंनि सना लिरबाय माबाया कलिजानि लिखा है। सबको बाय गाइस, सबको बाय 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 बाय। तुम्हें आसू दीबा कलेजा। I love you कलेजा। ओके बाय सबको बाय बाय गाइस। अभी एलबी रखती हूँ। कौन-कौन है सोर दं लोगोफोर बाय बाय एलबी दोनसै आङो दे। बाय कलेजा दाना बाय बाय बाय।